ni molla hasim boto khimnani karon hingakai chini utton moharani puro sikok gari thutayoi borok accident mani hoite chini o moharani purni je chere rongno bipranto khnangoi romui togoi jelok tlangoi buwui togoi অবস্থা হামজাকলাই তনি মানি বাগৈ जों तिनि borok kaham chere kaham kuno nirdus koroi kuno sikokno bumabo koroi romabo koroi borok kuno sai bomaya ekjon school student অল্প বয়সনি chere rok rongno romoi tini borok অত্যাচার খালাই yakung yang maya khlaioi tini অবস্থা হামজাkai tonika जों obono bagoi जों tini olaharo onkhonani baidhota जोंनो khlaika borok hor horo hayoi doga ustari woi berai cerai rono buwoi togoi cerai kahang kamno romani byapar tuyoi जों tini mo lahar kasonani na himnani nangka abo pulis prosason rok taratari khai mo cerai je 6 jon ano romoi je jelot trangoi tochar khaimani yakong yang maya khle kong maya khai toni mani tati sot takai borok yakarei mongno sudogoi mar rohnai judi sudogoi rohai angkai borok phiagoi rohai angkai जों moni sektai ko কতল লেবরা থানায় जों लाहार कासना बाय दंनाय चिनि बसं चिनि व्यवस्था जों मा खालायनाय आबोनि बागायना जों म लामानै लाहार तिनि हिमनानि बायदता जोंनो लायका खुलुमका आन बुं प्रमला देबरमा आं तिनि सानामु जों मिडिया रंनि बिसखांगो जे जों बाहावनि जिमि जे मुसुखि करक खगै फायै रिफ्रिक जागे फायका बरक उदुन बरक ओकला बरक दतं साबो जों सायमिया किन्तु बा अ जागा फाय बरक एक्सिडेन्ट नंगो थैका तामु थैका माने जों कुनु बरना थैका हंगानो जे कुनु एक्सिडेंट बा उनको गतना आंखाखाय जतो बरनो थाङै मानायो प्लास थाङै नाय मानि सेंगला बरक थाङै बरनो रम तलांनानि अ जागा कुनु अडेका गरै कारण जों पुलिस रंनि यागो बरक पुलिस रक गोथांनो रमै तलांगो जे जिबे हासपाताल सगै जिबे हासपाताल गोथांनो सगयो जों खोनाव जे जिबे हासपाताल सगै मान पदे कोरोना टेस्ट खायाचा बा गार्जेन फायाचा पुलिस इनभेस्टिगेशन खालायाचा जों नायमे हनि डाक्टर अब तांगिया पुराय घंटा 1.5 घंटानि परेसे बरक नाय जाव जुदि से बरक सगैके एडमिशन खालायका मात्र बरक नायखे अ बरक तिनि गोथां तंखामो अ बाहाय चिनि मो महारानीपुर एलाकार अ बाहाय इंगला खामो चिनि जला बसारो कुनि दिन अ बाहाय इंगला खामो बुजागो तंजागो सागलम रो खरक जाबरो बुजागै तंजागै बिनि जतन आरो लिखित खाय रिखाबो बिनु देबरमा बनो जतन लिखित खाय रिखाबो नरो जबरदस्ती सयना हारिका आव आंनो बोथारो आंनो फबो किन्तु अबबो सम्भव या सियोरिया आं कयना मुसुंगो चिनि अजे एलाकानि बर रमैतला माने बिना दुसे बरना सास्तिरि ना तां थन फियगनानि आं थन जुदि सब फियगे हांका जों आन्दोलन चलायनाय अबाहाय जों डेपुटेसन खालायनाय जों थानाव थांनाय जों पिएस थानाय प्रतिबो चाबाहावनि पिएस थानाय कयलामपुर पिएस थानाय चिनि मंगिया गामि पिएस थानाय चिनि बोरै र बुमा बदल अंखरनाय बोरै र बुमा बदल चिनि मुया फालै जानाय चिनि मुया फालै जानाय वातानि जानाय बरनो रमैतलानि बाहायखै बुइमान सरकारा थाना आमनो कयमों देश एलाकार बासिनो सोंगैनाय बायदि मुया फालै जाय दंनाय वातानि जाय दंनाय बिनि न किचिं मिजे तब फानो बनो पुलिस रम तलागे बुवो आंना दिनि बुफाय अर पता आं आना ताबु बायसिदि आबो माफ खमा मा साननाय आं नमति दाखलाय आं बुजानाय किरितिथिं आनि देहार साथिथिं आं मा सानाय आं मुदि खालायकानै किन्तु बा सरकारनो आंबोनो दाबि खालायो बरनो पुलिस प्रशासन आं नर पुलिस प्रशासन नरकनि दायित्व दङ नरक रमनानि नरकनि थानि रिपोर्ट सरकाय सबैके नरक मारनाय अब कक ठीक नरक सामने से अगर हिम्मत हो तो सामने से वार करो पीछे से क्यों वार करता है जुदि से अरेस्ट खाइना हंकाय चिनि बोरै बुमा बदल पीछे से अरेस्ट खाइ तलांनाय फायदे अरेस्ट खाइ तलांनाय फायदि चिनि बोरै बुमा बदल अरेस्ट खाइनानि सिगां चिनि लास्ट से हिमनानि लांनाय थांनानै लांनाय नरक प्लास ताबोसो जरते 6 जन रमजाखा जों खोनाव मंगिया गामियाव तै 5 जना बुमु लिस्ट दंगो तै चिनि म महारानी पर्वते लिस्ट दंफो अब जरते मोठा हांका जों गुदिनाय बिया थांमान थानाय दिनैसो जरते जुदिसो मोठा हांका तै रमान जागला जला बोसारो तिनि इनकाम फायकेति बिहे बोसानो जारिनाने जला बोसारो इनकाम फायकेति बन्दन छुनाने जला बोसारो रम तलाखै जों तामो जानाय आबोजि साइ खनारि दे 6 जना बियां रम जाखा 6 जना यां पानबारी देवन छटार उत्तर महारानीपुर दक्षिण महारानीपुर बदिनो रम जाखा 1 तारिख
23 তারিখ Julai mas ni 1 tarik yo ripon de perma rom jago tai 20 tarik go muya phalsanai bin bung tam kamo Ronjit তাই 13 তারিখ 13 tarik go 3 jon একদিন dinu 3 tarik go কিন্তু ba od dinu na last ke bukha bini saklom borobon tok phatabu koren damiri roh jaka কিন্তু ba nung kolo bagano koren damiri roh jaka phiong na nung thon obon chini koimo judi sa phiog ya hangka hangkai जों लाहार कतर कासुनो मजबुर ओंनाय ताय बरनो साजा कम खायो दाति दातिन फियंना नों जाथुन कारण चिनि चला बोसोराव इनकाम खायो हांका हांके जों बाहायके जानाय बोसा बोतेरनो बाहायके जारिनाय साइके जक जे साकर फबजाक जे थुरुप जादा मानसा दाति बासा सानिया जे फुनुना चेराय किन्तु बकिरि माने जुते गछिरिखा किन्तु बुआ जाकात करे जे बोथानाय रङ रन्दी जिन कुनो आपत्ति करे खनि हिंगाय बो साजा सासि मानाय बो आसानि रमजांनाय जों आबो कुनो आपत्ति करे इच्छा मते रन्दी गुरि दि नायटुक दि किन्तु न काहाम भो काहाम चेराय काहाम बर काहाम न रमै बो मुसयै लांनानि बो बो टक टक बो मुसैनानि निनि रेजलेसन ताम रक सै रक सैरि पं बो मु एबे काचा काचा जागा 30 ता 40 ता बो मुरक सैरि पं आव आं आबो न बुथारो नै आबो किन्तु मिथ्या जेंग्रा ताताल तारातारि के चिन्मो सयजना जे चेराय रमजां मानि अति सत्य दाति फियं नांथं जों बिसे कक साया जों समय करे कक सारेन चिन्ता समय करे चिन्ता सिरिंनासो समय तारातारि फियक तो ताय जे सिकक न बुनाय बरक रमजां थं चिना सङको आं तैतेसा कक साना मुसुंगो चिनि ताखो बिसजित देबबर्मा बो सरकार गभर्नमेन्ट चाकरि सिखलाय दङ खरकसा बरक बिन आरताम अपराध खना बो खरक सुति माने बिनि इउनिफर्म चुम्बैसे बो फाइ दङ बेसारा आजागा बनो सै बुतै वाकनो बुतै खलायै जतनो नुबायना मिडिया रक जतनो युट्युब खुलुनाय के फेसबुक खुलुनाय के नुक ना तिनि बिनि बसा कलैसराय न खिबि बय कथैयो सुदुनसि बुवा ग्लाथा ना हारे नुकै दङ जतनो अब के पुलिस रक ताम खलाय मा सर करि जा बिनि के बिचार करि जा ह बिनि बिचार करि जा बिनि लास कलाय जा तो मासाय जे बनसि पक देबो छै बुतै बोलायो अबनि के बिचार बिया ता बिनि तामो तंग सादे बिनि तामो अपराध तंग बनो खैतांगै रमै माया ओं सारन तो अरो सिगो खगै मुसुक सिगो फायै ब गाडी एक्सिडेन्ट नंगै अरो कलाय थैबाय मानि ता सारा पुलिस थांसि तलां थांगो अबनि बागै के बिना दसे लागानो बर रनो रमबाय का अरो परे फना मका चार चिन मो सारा महारानीपुर एलाकार बिब्राम तो नांलाय तंग चाना साय मिया थुनानो थैमैया एमनेसि कोरोना भाइरस नि तयै जों बिब्रांत नांलाय जा कुनो काम काज करै ताबो कोविड-19 हिनि बस जामेला नांगै दं अबनि बिसिंगै सिताय रमलाय सुलाय बोलाय तगलाय रम तलांगो थिंग न रम तलांनि नर रमदि बनो बुय तगै साकलम रबनि नानि बिनि ताबो असक आसक सरकारि नियम आबो हाय रमनानि तो अरो पुलिसनि तो अरो बुनानि आसक अधिकार दं नर रिजाक दं सादि बिसजित देबबर्मा तिनि ताखौ बिसजित देबबर्मा बनो बुथामानि के नुगै दं दाग पिनाक दास पिनाकि दास दा पिनाकि नाप बबर खारका हा बिसिंदा हाबै थांका सादि बनो खैतां कारि माया आंना नां जतनो प्रोटेस्ट खालायलायो आन्दोलन खालायलायो बनो रमना नांनाय बोथाना नांनाय बिसजित देबबर्मानो जे बोथानानै रमना नांनाय बोथाना नांनाय हिन सालो किन्तु बा कोनो एक्शन खालाय जाय आबो हंका हंकाय मखै तामनि बागै असो उनाला नायखा आंहा बनो कयना मुजुंगो चिनि जे असराय र बिना दुसे नि दुस तंमानि बरनो कजां तिनि बिनि बिहिक बोसा जतनो बिबान त नांजा चाननो चाया मासनो मानन ग्या खालायै तंग तंलाय जा आबनो दाति फियंना नों थुन आं आबनो कयमं हामबाय
Laci kiri tatong di. Laci kiri tatong di. Kiri na zorat